Hello guys, welcome to Narzary Education channel. दा जोंनि चेनेलगोन थाखोमान आरो जौगामान जों बेखौ माने गुसुङै जे आं सावरायनानै दा बे अनजिमाखौ जों गले गले सानजाबनो थाखाय जों गुसुं महराव फोरमायनो थाखाय बाहायनाय जायो। जेरैनाय 4 नाम्बारनि बिदिन्थियाव जोङो जि रिजाखौ जुदि जों सर्ट फर्माव दिहुनबा गुसुं फर्माव दिहुनबा जि मा गोन्थि 4 होबानो जाबाय जोंहा मा बेयाव जौगामानखौ होबाय 4 जोंहा बेबायदि दिन्थिनो हायो। ओमफ्राय बेनि जोङो माखासे फर्मुलाफोर दङ नाय a to the power m into a to the power n समान जागोन a m plus n a to the power m plus n ओमफ्राय बिथिंनि a to the power m डिविजन a to the power n ओमफ्राय जायो जोंहा मा जायो इक्वल टू a माइनास n बेबायदि फर्मुला दं जोंहा बेखिनि फर्मुलाया गासिबोनिया a to the power m होल n to the power n अब्ला जोङो मा जायो इक्वल टू a mn a to the power mn अब्ला जोङो d आव नै a to the power m into b to the power m अब्ला जोङो a b माने डिजिटआ बेलेग बेलेग जायोबा अनजिमाया बेलेग बेलेग जायोबा जों सानजाबलायना मा जागोन जुदि गोन्थिया समान जायोबा a b ओमफ्राय b सेम जागोन a b होल टू द पावर m दा नै बेयावबो जों मोनसे खालामनो हायो नै डिभिजनाव जोङो मा बाहागो खालामनाय बेखौथ' मिथिखागौ जोङो बाहागो खालामनाय माने मा खालामबाय a by b होल टू द पावर m आरो जों f आवनाय a टू द पावर डिग्री 0 जायोबा माना जुदि गोन्थि माना जुदि लाथिख' जायोबा जिखुनु अनजिमायानि अब्ला जों मा जागोन बेयाव गोसोआव था से जागोन बिदिनो g नाम्बारखौ नाय a इनभार्स 1 जायोब्ला जों मा जागोन 1 by a जागोन अब्ला h नाम्बाराव नाय a by b to the power इनभार्स 1 जायोब्ला जों मा b by a जागोन अब्ला नै बेयावबो नायनो हायो i आवबो माइनास 1 to the power n जायोब्ला जोंहा मा जागोन जुदि जरानि जायोबा 1 जागोन मानो होनबा बेयाव गोन्थिया जुदि 2 to the power थायोबा जोंहा माइनास इनटु माइनास 1 सानजाब 1 जायो जेगोन जितु दानख' 1 सानजाब दानख' 1 जायोबा जों मा जागोन दाजाब 1 जुदि बे जरा जायोबा जोंहा मा जागोन जिकुनु 3 बा 1 आनो जायोबा जोंहा मा जागोन पावारनि n आ अब्ला जों मा जागोन माइनास 1 आनो जागोन 1 आनो जागोन दा बेखिनिखौ कनसेप्टखौ आं बुजि मोनबाय होनना सानो आरो जुदि बुजिनानै नोंथाङा कमेन्ट्सआव सोंहरनो हागोन आरो जोंनि मेथ्स बानायनायनि मेन ट्रिक्सआनो जाबाय जों जुदि मेथ्सखौ रेगुलार प्रेक्टिस खालामो अब्ला हायै खोथायानो गैया हाथारगोन स' नोंथांमोना ट्राइ खालामबाय था जुदि सोरबाफोर हायाब्लाबो ट्राइ खालामबाय था अब्लानो हागोन दा नायोब्ला जों R1 नि R4 नि कुइसन नाम्बार 1 खौ जों लिरदोनि कुइसन नाम्बार 4 आव दङ जोंहा मा होनदों 1 आव दङ n to the power 11 to the power 3 बा गोन्थि जोंहा बेजों जौगामाना बेसेबां 11 निया 3 होनना बुंदों अब्ला जोङो मा मिथिबाय जोंहा 13 बेहाय 1 नि 1 रमान नाम्बार 1 नि जोंहा बेहाय 11 मा दं होनना जोंबाय मोनथाम अब्ला जोङो 11 मोनथाम जायोबा जों बेसेबां मिथिगौ 1 3 3 1 जायो मारै जोंहा नै 121 आरो जुदि 1 2 1 अब्ला 1 2 1 1 3 3 1 बे जोंहा बेनि मा थाखो माने माना जोंनि बेनि माना बेसेबां जागोन 1 1 3 3 1 दा बे जोंहा 11 नि नाम्बार 1 नि रमान नाम्बार 1 नि अब्ला रमान 2 निखौ नाय रमान नाम्बार 2 निया जोङो मा दङ 2 into 10 to the power 3 अब्ला जों नाय बेवहाय जोंखौ मा होनदों बेयाव लाथिख'आ जोंहा मा होनो गासै मोनथाम दङ अब्ला जों जुदि एन्साराव बा सलुसनाव लिरो 2 into मा लिरो 10 to the power 3 जिहेतु अब्ला जों माने 2 into लाथिख' मोनथाम अब्ला सानजाबाव जागोन 2000 माना बेनि माना बे 2000 अब्ला जों नाय नाम्बार 3 आव नाय नाम्बार 3 आव 1/2 इनभार्स 5 गोन्थि दानख'बा अब्ला जों बेखौ मा खालामनो हायो जों गोन्थि नालाय बेखौ जों ओरै लिरनो हायो खेबसे लिरबावबाय आं दानख'बा अब्ला जों नैबे सिङाव थागोन नैबे सायाव फैगोन अब्ला जों मागोन 2 गोन्थि 5 बा जौगामाना 5 जागोन दा बेयो बेनि मान अब्ला जों बेखिनि सानजाबा बेनि मानखौ मोनबाय अब्ला नेक्स्टआव जों नायनो हायो नाम्बार 4 आव दङ -4 to the power इनभार्स 2 अब्ला जों बेखौ मा लिरनो हायो जोङो 4 2 ओरै लिरनो हायो जोङो बेखौ बे माइनास दं नालाय माइनास सिनखौ जों होनो हायो अब्ला जों बेखौ बुजि मोनबाय जों मारै खालामनो हायो बेखौ स' नोंथांमोना जुदि बुजि मोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन बे जोङो सिम्पोल जोंहा मायो एग्जाम्पल नैबे जोंहा 4 निया बे नाम्बार बेजों मिलायजों जोंहा इनभार्स 1 अबा 1/a नङा होमब्ला अब्ला जों पावारखौ होनाय बे 1 नालाय 1 जुदि 2 थानायबा जों 2 होगौमोन नैयाव जुदि 2 थानायबा जों 2 खौ होगौमोन बेजों गोरोबजों अब्ला जों बुजि मोनबाय होनना सानो 1 निखौ दा नेक्स्ट जों 2 निखौ थांसै कुइसन नाम्बार 2 आव मोनदों गाहायनि मोनफ्रोम अनजिमाखौ बिसोरनि रोदा दिहुनगिरि जौगा माननि सानजाब महरै दिन्थि
जौगामाननि सानजाबगिरि महरै दिन्थि जिहेतु जों सिगाङावबो खालामबोबाय गले गले दा जों बेखौनो खालामनो थांगासिनो थ' बिदिबा जों खालामनो थांदिनि अब्ला जों से नाम्बाराव दङ 729 अब्ला जों बेखौ दिहुनना लादो जिहेतु नैनि जोंहा नैनि रमान नाम्बार 1 बेसेबां दङ 729 अब्ला जों बेखौ दिहुनग्रोना लादो 729 अब्ला जोंना जोबथि अनजिमाया जोंहा मा दङ जिहेतु बे जरा ओंखायनो 3 जों ला 3 जों 2 बा जोंहा 6 ओमफ्राय 4 3 आरो जों 3 जों थांगोन 3 जों बेसेबां 8 3 जों 1 आरो 3 जों बेसेबां थांगोन जोंहा 27 आरो 3 जों बेसेबां जोंहा 9 आरो 3 जों बेसेबां 3 अब्ला 1 2 3 4 5 6 अब्ला जों मिथिबाय बेयाव 3आ बेसेबां दङ 6टा 3 सानजाब 3 सानजाब 3 सानजाब 3 सानजाब 3 मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' अब्ला जोङो 3 गोन्थि 6 जौगामाना 6 3नि जौगामाना बेसे जागोन जोंहा 6 अब्ला नेक्स्ट जों थांबावो दिनि नेक्स्टआव दङ 2 नाम्बाराव जोंहा 3125 अब्ला 3125निखौ जों जुदि दिहुनो अब्ला जों बेबायदि दिहुनबावनांगोन 1 3 2 5 अब्ला जोंना नैबे अनजिमाया जोंना जिहेतु बेजोरा अब्ला जों बेखौ 5 जों लांना नायनि 5 जोंबा जोङो 30 6 बा 30 जोंहा अब्ला बेयो बेसेबां थांगोन जोंहा 2 थांबाय जिहेतु बेनिखायनो बेयो 2 बा जोंहा माने बेयावसेया 10 जाहैबाय अब्ला जों मा जागोन 2 बा 10 अब्ला बेयो 5 सानजाब 25 जाहैबाय 5 अब्ला 5 जों थांबावगोन जोंहा 5 जों बेसेबां 1 5 जों 2 5 जों 5 थांबावगोन 5 जों बेसेबां 25 आरो 5 जों 5 1 2 3 4 5 अब्ला जोंहा 5आ मोनबेसे दं बेयाव मोनबा 1 2 3 4 5 अब्ला 5 गोन्थि 5 दा बेखिनियानो जोंनिया बेखौनो दिहुननो गोनाङा जुदि नोंथांमोना बुजि मोनाखै कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन आंनाव ओमफ्राय नाम्बार 3 आव नाय जोंहा नाम्बार 3 आव दङ जोंहा 1600 3600 दङ जोंहा बाव बेखौबो जों बेबायदि फर्मावनो दिहुनदों 600 2जों थाङो जिहेतु नैबे जरा 1 अब्ला जों बेसेबां 18 10 2जों बेसेबां थाङो जोंहा 1900 2जों थांबावो जोङो 2जोंबा जोंहा 4 5 500 आरो 2जों थांबावो जोंहा 2जों 2आ 4 2जों 2 बा 4 2जों 5 10 अब्ला जोङो बेखौ मा जाबाय जोंहा थांला जिहेतु ओंखायनो जोङो 5 जों लाबाय 5 जों 4 बा 20 4 आरो 5 45 अब्ला 5 जों थांबावो बेसेबां 9 अब्ला 3 सानजाब 3 9 जाहैबाय अब्ला जों मोनखो 5आ 2आ जोंहा बेसेबां मोनखो मोनब्रै 5आ मोननै 3आ मोननै अब्ला जोङो 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 5 सानजाब 5 सानजाब 3 सानजाब 3 अब्ला जों लिरनो हायो 2खौ 2 गोन्थि 4 सानजाब 5 गोन्थि 2 सानजाब 3 गोन्थि 2 जोंहा बेखौनानै दिहुननो गोनाङा रमान नाम्बार 3 नि कुइसना दा नेक्स्टआव दङ जोंहा नाम्बार 4 आव दङ जोंहा 108 सानजाब 192 अब्ला जों गिबिनिखौ दिहुनग्रो 108खौ दिहुनग्रोनोसै जोङो 2जों थाङो जोंहा 2जोंबा जोंहा बेसेबां थांगोन 5 4 2जोंबा जोंहा 2 2जों बेसेबां थांगोन जोंहा 7 अब्ला जों नायनो हायो 2जों बेसेबां थाङो 2जों थांला बियो 3जों थांगोन 3जों 9 3जों 3 अब्ला जों गिबिनियाव मोनबाय 2 सानजाब 2 सानजाब 3 सानजाब 3 सानजाब 3 बे मोनसे बाहागोनिखौ मोनबाय जोङो नैबे 108निखौ अब्ला 190निखौ जों दिहुननोसै अब्ला 190निखौबो जों दिहुननो हायो बोरै बे जिहेतु जरा अनजिमा अब्ला 2जों बेसेबां थाङो जोंहा 96 थांगोन जोंहा जिहेतु नैबे ओमफ्राय 2जों बेसेबां 4 8 2जों थांगोन जोंहा बेसेबां 2 4 2जों बेसेबां थांगोन जोंहा 1 2 2जों बेसेबां थांगोन जोंहा 6 अब्ला 6आ 2जों बेसेबां थांगोन
3 अब्ला मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा जाबाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' जाबाय जोंहा 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2 1 2 3 4 5 सानजाब 3आ जोंहा मोनसे जाखो मोनसे अब्ला जों दा लिरनो हायो बेखौ जों लिरनो हायो बेयाव जोंहा थिगानो दङ अब्ला जों लिरनो हायो दा 1 लाथिख' 8 सानजाब 1 9 2 अब्ला जों बेखौ जुदि फर्माव बाहायो बेनो सिगांना जोंना 2 गोन्थिया बेसेबां 2 आरो 3निया बेसेबां गोन्थि बेसे जोंहा 3 नेक्स्टआव जोंहा 1 2 3 4 1 2 3 4 5 6 6था दङ जोंहा बेनिखायनो 2 गोन्थि ओमफ्राय जोंहा 3 गोन्थि 1 दङ सेखौ लिरबाबो जायो ओमफ्राय जों दा नेक्स्टआव 2 8 सानजाब 3 4 बेबायदि खालामनो हायो स' बेखिनियानो एन्सार अब्ला जोंहा नै नाम्बारा जोब्बाय दा नेक्स्टआव दङ जोंहा 3 नाम्बार गोरलै खालाम नोंखौ जोंखौ बेखौ मा खालामनो जों गोरलै खालामनो होदों अब्ला जों बेखिनि खालामो दानख' 2 ब्रेन्डिं जोंहा -3 होल टु दि पावर 2 इन्टु -5 होल टु दि पावर 2 अब्ला जों बेखौ मा खालामनांगोन गोरलै खालामनांगौ थ' बिदिब्ला जों खालामदिनि दाना नाम्बार 1नि कुइसनाव दङ जोंहा जितु नाम्बार 1 अब्ला जोङो मा दङ बेहाय दानख' 3 गोन्थि 2 सानजाब दानख' 5 गोन्थि बेसेबां 2 अब्ला जों नायदो दाना बिनि पावारा सेम अब्ला जोंनि फर्मुला मा जागोन a टु दि पावर m इन्टु b टु दि पावर m इज इकुवेल टु a b होल m बे फर्मुलायाव जों सिफायगोन अब्ला जों मा खालामनो हायो बेजों सानजाबलायबा जोङो मा जागोन 15 अब्ला जोंहा 2 जागोन अब्ला 15 सानजाब 15 जुदि 15 मोननै सानजाबो जों बेसेबां जायो 225 दिहुननो गोनाङा बेखिनिनो नोंथांमोनखौ बुजिबाय आं सानो जुदि बुजि मोनाखै कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन अब्ला जों नाम्बार 2निखौ जों खालामदिनि रमान नाम्बार 2 3नि रमान नाम्बार 2 ओमफ्राय बेवहाय दङ 2 टु दि पावर 3 इन्टु 2 होल टु दि पावर 4 दङ अब्ला जोङो नाय बेयाव जों बोरै जानानै दङ बेनि माखासे ट्रिक्सफोर दङ बेखौ जोङो नायदो जिहेतु बेयाव जोंनि सिं सानजाब गासैया जोंहा 2 2 अब्ला जोंनियाव गोन्थिया बेसेबां 3 अब्ला बेयाव मोनसे दंबावो ओंखायनो जों मा लिरनो हायो 2 गोन्थि 4 अब्ला 4 अब्ला जों मा खालामो 2 जोंहा गोन्थिजों गोन्थि सानजाबो अब्ला 2 16 अब्ला जों बेखौ जुदि 2खौ 16था सानजाबो अब्ला जों मोनो 6 5 5 3 6 सानजाबना नायनो हागोन नोंथांमोना इकुवेटेड नंगौना नङा बे थारैनो बे एन्सार बेनो जोंहा 16था सानजाबा बेसेबां 65,536 बेखिनिखौ मोनो दा आं खेबसे बुजायबावनि जिहेतु 2आ जोंहा बेयाव मा दङ सिंनि जितु समान ओंखायनो बेयाव माने गोन्थिया 3 दङ अब्ला जों 2आ बेयाव मोनसे दंबावो ओंखायनो जोङो माने मोनब्रै खालामना लाबाय गोन्थिखौ सानजाबनानै बेजों अब्ला जों मा जाबाय 4 अब्ला जों गोन्थि गोन्थि सानजाबाय 16 जाहैबाय अब्ला बेखौ 16था सानजाब्ला जोंहा 65,536 बेखिनिखौ मोनियो दा नेक्स्ट कुइसन नाम्बार रमान नाम्बार 3निनो रमान नाम्बार 3 बेखौ जों खालामदिनि बेयाव दङ जोंहा 2 जोंहा डिग्रिया जोंनि जौगामाना 0नो बिनियाबो 3नियाबो ओमफ्राय जोंना 4नि गोन्थियाबो जोंहा 0 जिहेतु जों जय सिगाङावनो मोनबो जों माने a नि माना जुदि 0 डिग्रि जायोब्ला जोंहा मा जायो 1 अब्ला बे गासैनि मानाबा 1 1 1 अब्ला गासैखौबो जों सानजाबजोबा सियानो जायो दा बेखिनियानो दा सिम्पोल गोरलैथार जेबो अब्ला जोंहा दा दङ 4 नाम्बारा दङ 5/8 होल टु दि पावर इनभार्स 7 इन्टु 8/5 मा दङ 14 गोन्थिया दानख' 4 दङ जोंहा अब्ला जों बेखौ मिन्थियो जों बेनि फर्मुलाया मा जोंहा सिगाङावनो मोनदों जोङो a b इनभार्स 1 थायोब्ला जोङो b/a जायो अब्ला जों बे फर्मुलाखौ मा खालामनांगोन एप्लाइ खालामनांगोन बाहायनांगोन
अब्लाथ' जों दानिया खालामदिनि अबा 5 8 दानख' 7 सानजाब दङ 5 बाहागोनि 8 गोरोन्थिया जोंहा जिहेतु 4 अब्ला जों नाय बेखौ जों खालामदिनि जोङो मा खालामगोन सिंनिया सा सानिया सिं जाहैगोन होनबा 8 आरो 5 जों लिरनो हायो अब्ला जों बेखिनिखौ बे सिस्टेमाव लिरहैजोब्बाय आंना मबाइला एसे लाइटनि प्रब्लेम होबाय थादों स' बेखायनो बिदि जाबाय थादों जियानो जा जों बेखिनिखौ होबाय अब्ला गोरोन्थि जोंहा बेसेबां दङ जिहेतु 7 लिरनो हायो जोङो अब्ला नेक्स्टआव जों नायनो हायो सरि गाइस मबाइलनि लाइटआ एसे गाज्रि जाबाय आंना बेखायनो गोमोरबाय थादों अब्ला सानजाब बेखौबो जों मा खालामनो हायो 5 थि बेसेबां 4 अब्ला जों बेखौ बेयाव सिना गैला जोंहा दानख' सिना गैला अब्ला जों बेवहाय मा खालामनो हायो बेखौ जों मा खालामनो हायो दानलायनो हायो जिहेतु अब्ला जों दानलायनो हायोब्ला जों 5 जों 5 बोरै दानलायनो हागोन बेयाव 5 जोंहा बेसे दङ 8आबो 7था आरो 5आबो 7था सानजाब जोंहा 5आ 4था आरो जोंहा 4आबो 4था 4आबो गोरोन्थि 4था अब्ला जों दानलायनो हायो निस्सय सरि बेयाव 8 जोंनिया 8 जानांगौ मबाइलनि लाइटनि थाखायनो गोरोन्थि जाजोब्बाय जियानो जा जों बेखौ माने दाननो हायो जिहेतु 8खौ दानबा बेखौबो दाननो हायो अब्ला बेयाव दानबा जोंहा बेसेबां थायो बेयाव 8आ जोंहा 3 थागोन जिहेतु दानबा 8 3 आरो बेयाव 5आ जोंहा बेसेबां थागोन 3 बा 3 अब्ला जों जुदि सानजाबो 8खौ 3 5खौ 3 बा 8आ जोंनि खनाव जायोबा जोंहा 512 आरो 5खौ जों जुदि 3 सानजाबोबा 125 जायो दा बेखिनियानो दिहुननो गोनां एन्सारा नाम्बार जोंनिया 3नि 4निया स' बुजि मोनदों होनना सानो जुदि नैबे मोनसे कुइसनखौ 4 नाम्बारनिखौ बुजि मोनाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहर दा मबाइला एसे प्रब्लेम होबाय थादों लाइटआ बेनि थाखायनो माने मोजां बानायनाय जायासै दा दिनै आं बेखिनियावनो दोनथ'बाय दा नेक्स्ट जोङो सावरायसिगोन बाखि कुइसनखौ दा नोंथांमोना जुदि बुजि मोनाखै आंखौ कमेन्ट बक्सआव डाइरेक्ट लिरहरनो हागोन आरो जुदि आंनि फोरोंनायखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव थेंक्स